बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनो जे बावैसो साननि उनावनो बीटीसीआव सानै ईएम बीजेपीनिफ्राय होगोननि बिथांखि एबा बाथ्रा फोसावथाय होदों हाग्रामा महिलारी बिथाङा बावैसो साननि उनावनो बे समाव बीजेपीनिफ्राय सानै ईएम आरो सासे डिप्युटी स्पीकार बिबान होनायनि बाथ्राखौ मख'दों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बीटीसीनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों एबा खौरांगिरिया सोंनाय बायदि फिननाय होदों दे बे समाव बावैसो साननि उनावनो बीजेपी राजखान्थि हान्जानिफ्राय सानै मावफुं सोद्रोमा आरो सासे डिप्युटी स्पीकार होनायनि थाखाय बे समाव थिरांथा खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा आरो फैबाय थानाय 2026 मायथाइयाव जानो गोनां जे आसाम आयेन आफादनि जिखिनि बिसायख'थि बे बिसायख'थिनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बीटीसीनि गाहाय खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों बे बाराव एनडीए हारसिंनो सोरखार दागोनखौ फोरमायथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव एनडीएआनो 2026 मायथाइयाव सिंगल मेजरिटी लानानै गोबां बुरजा मासि लानानै एनडीएआनो सरकार दागोननि बाथ्राखौ बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय जे आसाम एसेम्बली बिसायख'थि बे बिसायख'थियाव गोबां बुरजा मासि मोननानै एनडीएआनो सरकार दागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा आरो बे समाव मोनथाम गगय एबा साथाम गगय बे गगयनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बेफोर आपारनि बाथ्रा नाथाय लवारनि बाथ्राखौ एबा लवार आसामनि बाथ्राखौ आङो मोनथिगौ आरो बेनि सायाव बाथ्रा बुंगोन होननानै बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव आसाम विधान सभानि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बे समाव एनडीएआनो गोबां बुरजा मासि मोननानै सरकार दागोना रोखा होननानै बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा নাই আপোনালোকে জানে ৰাজনীতিৰ কথাটো সঁচাকৈ আমি বিটিচি নিৰ্বাচনত আমি বিপিএফে অকলে নিৰ্বাচন খেলিছিল হয় চৰকাৰো গঠন কৰিছে এতিয়া চৰকাৰ গঠন কৰা সময়ত আমি বিজেপিক একেলগে লৈছোঁ বিজেপি আৰু আমাৰ বিপিএফ দল একেলগে চৰকাৰ চলাই আছোঁ এতিয়া এই 3-4 দিনৰ ভিতৰতে বিজেপিৰ পৰা যেটো দুজন ईएम হেতু দিয়া হ'ব আৰু বিজেপিৰ পৰা এজন ডেপুটি স্পিকাৰ হেতু দিয়া হ'ব মুঠতে আমি আগন্তুক যেটো 2026 যেটো এমএলএ ইলেকশন হ'ব ইয়াত অকল বিপিএফ বিজেপি নহয় এজিপিও আছে আৰু সৰু দল বহুত আছে মুঠতে এনডিএ এলায়েন্স অসমত চৰকাৰ হ'ব কথা হেতু আৰু 100% আমি এবসলিউট এনডিএ সরকার করিব আবু গগৈ যেটো কংগ্রেসের লগত মিলি কোন তিনি গগৈ সাতাম অফিল এইটো আপার আসামৰ কথাটো মই একো নকম এইটো গোটে আমি অকল আমি বিটিসি বা লোৱাৰ আসামৰ কথাটো মই জানো অততে এইবাৰ এনডিএ হিচাপে লোৱাৰ আসামত বহুত আসন লাভ কৰিব যত কংগ্ৰেছে সিট লৈ আছিল সেইবিলাক বিজেপি তাত যাব তেতিয়া এইটো কথা